खुलुमबाय आं कुमार दैमारी स्क्रिनाव होनाय कुमार दि प्रेजेन्स इउट्यूब चेनेलनि आं बिगोमामोन थांनाय 3 जुलाइ 2023 मायथाइनि हरनि समाव आं मोनथिस्लाबै आंनि जिमेइला हेक जायो इउट्यूबजों लोगोसे गासै आंनि इम्पोर्टेन्ट डाटाफ्राबो थांफायो गोबां नाजादोंमोन नाथाय आं रिकभार खालामफिननो हायासै बिनि जाउनाव आं फिन बे मुंजोंनो आं गोदान मोनसे इउट्यूब चेनेल खुलिबाय सिगांनि बायदिनो गासिबो थागोन जेरै मोसानाय फेस्ला मेथाइ रोजाबनाय बायदिसिना हारिमुजों सोमोन्दो थानाय गासै भिडिअखौनो आं होगोन लोगोसे नैबे गोदान इउट्यूब चेनेल खुलिनो थुलुंगा होगिरि बिथांमोननिसिम आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर मानो होनोब्ला बिसोर आंखौ गोबां सापर्ट खालामदों जायनि थाखाय आं दिनै गोदान खुलिनो लादों जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानदों सिगांनि समाव जेरै आंखौ मदद खालामदोंमोन फिन बेबायदिनो आंखौ मदद खालामफिनगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों Diwali, Diwali, Diwali Shona. Diwali, Diwali, Diwali Shona. Mina, mina, waka waka. Lati hang mini hang, alam manen. Umau hari, hisab hi thangna thanebla. बोरैबा जुदि गुरु पबित्रनि हिनजावनि बैसोआ उन्दै जायोबाथ' पुलिस फैना जोंखौबो लांफैगोन होननानै बया गिदिबा दीवाना बुंनो आंखौ सना Dong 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 मोनफ्लांबाय थायो आमेरिकानफोरनो बिगुर गोजाबानो wow what kind of food dish wow जाथारबाय आरोखि बिसोरो Singauni susila ay narisikla भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों